जलंगा मानो होयोमोन नोंलाय? मा मानि? मायो? आंनि बिबारब्रा। अ इलाय मा? जलंगा इखो जलंगा होन'? गयाव थाग्राया अ इयावनो लुद'? अ। है दाउ गैया खोमा। दाउ गैया फुलसो बेखौनोथ' दोनो आं। ए। जाद जाद खालामखायो आं फुलनिबाथाय। जाहानाव गयाव लासिदोंमोन आरो। वान के थांखादों। नोंलाय बहा हानदो हा बहा हाननाय नों? गोलैयो सिरि। खानसि मानो ओमफ्राय इयावलाय मारै थादो बिबारालाय? हाया हो जाबाय हागोन मायाबा हाया जाबाय हायानोलाय बोरै थानो मानो गिलिरनानै। आङो इखौ दा बाहेरायाव दोनहैनानै सेस नस्थ' जाजोबबाय इयाव अखा सियामोन ना। उम आलला बाहेरायाव दोनलायब्रा लामायाव मोजां नुथों होननानै अखाजों थब्र'। इयाव अखा सियाना। ओमफ्राय हा होआखै हा होदों। ओमफ्राय मारै थादो इयावलाय हाया जाबाय इमान गोरा। गोरा सय्य' हे इमान एबार रोजा खालामो एबार दाउआ। हानथारगोनलै आं इलाय बेसे साइसनि। मोजांथार माथोथ' रावहा नायफैयोमोन मानसिफ्रा ओमफ्राय आंहाबो मा जाखांखो लामायाव लांलायब्रा सान्दुं गोसाजों थबस्र' अखाजों थबस्र'। बिबारा मोजां जादों ना? बरिया जादों। इमान मोजां लगायनायसै। बिदि जाबा होमबालाय। नै आरो इदि दं आंनाव। माबा क्लास लानानै माबा हरग्रा एल'बेरा। फानबाय आं दाख्लै बिस थाखायावनो। आंखौबा खबर लायो। जाफेरदों जाफेराखै जाया आं गोथावथार अमा बेदरजों। फुलफोरखौनो जायो नामा? मा फुलफोरखौनो जायो नामा बे जाग्राखा बुस्थुआनो। माया एल'बेरा एल'भेराया अ। गोबावथार जागोन लिंहरनो र' जासिगोन बे फुल जाजोबबा मा जागोन हा फुल जाजोबबा मा जागोन? हो हा फुल जाजोबबा मा जागोन माया गोरोन्थि जाजोबबा मा जागोन? मोसानायखौबो क्लियार मोनाखैना आं। ओइ आंथ' उनाव थाबा गोरोन्थि जाया आंजों ओमफ्राय दा आङो सिगाङाव थागोन नालाय एसे गोरोन्थि जागोन। हेलौ फैबाय? दे फै। नैयाव एबसु अफिसाव। दे दामग्रा लाना फै। फैबाय नै। जिना भिडिअ'फोरा मानसि हमना थाग्रा थाबा मार मोजां जायोलै। आंहा रावबो गैया। गैया बै बिबोनां सासे थांबासो नै इखौबो नै एसे खालामना होदों। उम। हमग्रा नांगो। जाहानिया हौवाया हमनो रोंथ्रा आं बेलेगखौ जि मोजां मोजां हमो। थाइसेखौल' हमबाबो जायालै। ओइ सेनुखौ मिथियोना मिथिया मुलि फानग्राया मिथिया उदालगुरिनिया। सुलिखाखौ लाना गाय एलबाम बानायनो नागिरनायसो दा सुलिखाखौ आब'खौ रोजाबनो होनाया नै बेखौ माबा लादों हौवाया। ए अबेयाव होनदों? दावधारा जोंनि गामियाव। बे इ गामिनि न'नि ना ना मायबा अफिस? Office school. उम। बेनो खासे दिगि खुलिनानै मा खालामनो थाखो? मिथियालै मा अयथासार। ओइ मोनसे बुस्थुआ बिराद बारिदो खिन्थु। गैला फुलफोरा इफोरो। मानो गैला? बेनो बेनो बे मोनसेया इ मानो थाया इलाय बेफोर जेराव मेरावनो दामा जायो दस' इलाय। दामा दामि बेयो। लांजोब्बायलै बाहेरायाव न'आव गैला बारा। मा बाहेरायाव लांजोबबाय? लामायाव। अ होनबालाय माथो आंलाय माथो गैथारला। नै फिसामोन। दा ओइ बिबार बारना दंलै इसोर। बबे? खागजआ नैयो। ए, खागज बिबार खागज नामा? फुल। ए, दिनैसो मिथिलायबाय बिबार नामफोरखौ मिथिला। आं लाइभ टुगेदार फैनो होननानै गावखौ जि माबाबाय। सिखिनावनो 173। अबे अ इयाव लिरदों नालाय। लिराखैना, दासो लिरनांगोन। दासो लिरनांगोन बारा।